Adria ötüyor. Evet, çok hadri firahat. Evet, ötüyor hadri. Somkor बर' मा खालामदों दाहाय दङ ओरैनो लामायावनो ब्रादार दसे लाइभ होबाय आङो ना दसे नोंथांमोनजों रायलायनो होननानै बयबो कमेन्ट खालामनो हागोन ओरैनो जास्ट टाइम पास थाबाय आरो लाइभआवहाय हेल' हेल' लोगोफोर कमेन्ट खालामदो खुंगुर बड' ब्लग हेल' ब्रादार थेंक इउ ब्रादार ओरैनो जास्ट लाइभ फैबाय आङो ओमफ्राय अयथासार लामा सेराव थानाय ना नै गारि खारगासिनो दं नोंथांमोना नुदों अयथासार हाद्रि फैयो आरोना कमेन्ट खालाम दे बयबो लोगोफोर दसे कनसिस्टेन्ट बरगयारि कनसाइस्टेन्ट बरगयारि हामारा आदा माथो मा होनो गनसिखो बेल'खो औलै हाद्रि हाबदों नै अयथासार ना मगनाव होद अयथासार हाद्रिलै लामा सेराव थानायनि ना ओमफ्राय दे लोगोफोर मारै दंलायो एसे बयबो दाफा दाफ कमेन्ट खालामदोलै दसे रायलायनोसै आरोना नोंथांमोनजोंहाय दसे शेयार खालामलायनोसै बयबो कमेन्ट खालामनो हागोन ओरैनो दाथां आरोना कमेन्ट खालामा माथिं नङाब्ला आं मिथिनाय नङाना सोर सोर दङ लाइभआवहाय थेंक इउ स' माच आंनि लाइभआवहाय फैजोबनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओमफ्राय सोर सोर अबेनिफ्राय आंनाव कमेन्ट खालामदों अबेनिफ्राय लाइभआव दङ बयबो कमेन्ट खालामदो दे दसे आरो फैबावलायबायलै गारि थोद नन स्टप खारो गारि आयु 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 ओमफ्राय मा होनदों खुंगुर बड' ब्लगआ मा होनदों बहा दं ब्रादार आङो दङलै खैला मैला बाजार टार्निं पइन्टआव आरोना नै नुदों दा नै खालामाथि थेंक्स होनलायनाय दङना बेयावहाय नै इक' टुरिजम स्पट होनलायनाय बेयाव दङ आरो आं ओइ स्कुल नैबे आबसु अफिस ओमफ्राय नैबे गारि खारबोनाय आरो बिदियाव दङ नायलाय हाद्रिया मा जाखुयो नै आयु नै अयथासार गारिलै लामा सेरना नायलाय ओरै थांबाय बाजार खैला मैला बेयावनो दसे दं आरो आं नोंथांमोनजों दसे ओमफ्राय लंकेश्वर बसुमतारी हेल' मा खबर ओरैनो जास्ट नोंथांमोनजों लाइभआव आरोना बयबो कमेन्ट खालामलाय दे अखा हाया बायदिल' ज्राव ज्रावनो लोगोफोर एसे नायनो आं फरायनोसै मैया सोरनि फेसबुकआ थैया दान्दिसे दावरावल'खा लोगोफोर ओमफ्राय सोरनिबा जाफिनाखैबो होनदां आं नुदों दहाय सोरबा माबा निउ माबा खालामब्रबना लालाबायबायना दा जानायखौ नुवाखै आं सोरनिबाखौ ओमफ्राय राजु ब्लगआ हेल' होनदों नै हेल' ब्रादार जास्ट दसे दं लाइभआव गारियानो जोबालै ओमफ्राय राजु बड' ब्लग ना हारसिं नामा ब्रादार हारसिं दङ दा बर्थमान सासे लोगोखौ नेगासिनो दङ आरोना ओमफ्राय इयो इन्जिनियार सारखौ लानानै फैगासिनो दङ ओमफ्राय दाबसे जायगायाव थांनांगौ दङ आरो दा बेखौनो नेदों आङो इन्जिनियार सारबो फैगोननो दा इन्जिनियार सार ओमफ्राय बे ज' थांनो स्टाफखौ लांगोन आरो मोनसे खामानि दङ बेयाव थांगोन आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे सोमाव नार्जारि मा दखानाव आङो माबायाव खैला मैला दखानथ' नङा बियो अट' स्टेन्ड आरोना अट' एस'सियेसननि माबा अट' नेग्रा स्टेन्ड ना मा होननांगौ जाखो बेखौ अट' एस'सियेसननि फैसा खाङो आरो बेयावसो दं आं जेनेबा
ओमफ्राय दे कमेन्ट खालामलाय लोगोफोर एसे रायलायनो आरोना ओमफ्राय लाइकबो होथाराखै ओमफ्राय कमेन्ट खालामब्लासो एसे इन्ट्रेस्टिं मोनो आरोना। कादेर कान होनदों नै हानोबि सापर्ट कर' हानुबि सापर्ट कर' मा होनदों आजमेर दिल्ली थेंक इउ ब्रादार कहाँ से बोल रहे ओमफ्राय मा होनदोंनो केदार खान कहाँ से भैया कैसे हो ठीक है ना ओमफ्राय खुंगुर बड' ब्लगआ मा होनदोंनो माबा खामानि दं नामा औ दङ एसे खामानि दं आरोना ओमफ्राय बेखौनो दा दसे थांनांगौ दङ मैया थांखांबाय ओमफ्राय आरो दाबसे जायगायाव थांबावनांगौ दं आरोना अयथासार गारिब्रा बयबो कमेन्ट खालाम दे लोगोफोर ओमफ्राय नाकार नार्जारि हाउ आर इउ फंबाय आइ एम फाइन ब्रादार आइ एम फाइन वेयर फ्रम ब्रादार आइ एम फाइन नालकार नार्जारि आइ एम फाइन ओमफ्राय मा होनदों मनुरामा मा होनदों हेल' आदा खबर माब्रै दं खबरा मोजां ब्रादार मोजां फंबाय खबरा ओरैनो दा बर्थमान मोजाङैनो दङ आरोना ओमफ्राय नोंलाय मारै दं खबर सबर मनुराम ओमफ्राय अबेनिफ्राय ब्रादार नोङो कमेन्ट खालामफिननो हागोन आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे लंकेश्वर बसुमतारिनो एफ इ आ घन्टा मोनसेयावनो बन्द' जानानै थाबैनो जाफिनदों आंना अके माबा होखादोंमोन ना माबाफोर फिसा खामानि मावाखैमोन बियो गोजौआव गोबाङानो कमेन्ट खालामदों मैया ओरैनो जास्ट जकिं रायलायहरलायबाय आरोना जोङो ओरैहाय जोंना ब्रादार प्रान्जल बिथाङाबो जि कमेडि डाइलग हरबाय बियो गावना पेजनिफ्राय फैसा मोनहांहांनो जोंना प्रान्जला बिथांमोना निस्सय निउसफोरखौ नायखायो प्रान्जल ब्रादारनिखौ है ब्रह्मपुत्र दैयावसो बाज्रुमहैनोसैलां ब्र' आंना फेसबुकनिफ्राय फैसा मोनथारनोसैमोन होनबाय आरो खायदाहरबाय आदा बिराजाबो जा खायदाहरबाय दा गोबां फन खालामदों आरो मैया आंनावहाय रिसिभ खालामस्लाबलायनो हायाखै आरो अयथासार वाइथिंआनो कनफारेन्सआनो बेसेबां जाखो फाग्लासो मनुराम हेल' आदा खबर माब्रै मोजां मनुराम ओमफ्राय आदाया मानो भिडिअ लाबोला आं लाबोगासिनोथ' नों नटिफिकेसना नोंना अफआव दं खोमा आं लाबोगासिनोथ' कन्टिनिउ भिडिअ लाबोयो आं मैयाबो लाबोदों भिडिअ ओमफ्राय दाख्लैबो लाबोदों रेसान गैया आं लाबोगासिनो ना लाबोगासिनो नायबानो जाबाय चेक खालामानो मनुराम ब्रादार माने नोंना नटिफिकेसना अफ जादों जानांगौ आरोना ओमफ्राय नटिफिकेसना अफ जालाथ' थाङाना दा बे हिसाबैनो नटिफिकेसन थांनायनि नटिफिकेसनखौ चेक खालामबानो जाबाय आरोना अयथासार हाद्रि लामा सेराव थानाय नालाय गारि अयथासार खारो थोद कमेन्ट खालाम दे लोगोफोर ओमफ्राय रहिम नार्जारि ब्लग आंबा नायबाय थायो ब्र' थेंक इउ ब्रादार नोंसोरनि अनसायनायावसोलै दा बेखायनो आङो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरो आरोना जायफ्रा लाइभआव दङ ओमफ्राय जायफ्रा आंनि भिडिअफोरखौ नायो ओमफ्राय फ्रायनिथ' आङो माखासे रियेलिटि भिडिअखौसो होगासिनोखा नालाय इम्परटेन्ट जिथुनाखि आं ब्लग भिडिअखौ आं बारा बानायनाय जाया आरोना मानो होनना बुङोब्ला आङो चेनेलाव एसके बड' ब्लग होनाय हिसाबैहाय ब्लग होदेरनायखाय माजे समाय आं ब्लग भिडिअ लाबोयो आरो माने आंनि इउटुब फेमिलिफ्रा माखासेफोरा ब्लगबो नायदेरनो इन्टारेस्ट मोनो जानांगौ दा बे हिसाबैनो आं ब्लग भिडिअ बायदिबो लाबोयो आरो माजे समाय ओमफ्राय एसके बड' अफिसियेल बानायनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय
लोगोफ्राहाय थाथोंलै बेनो मोजां होनबायना ओमफ्राय दा बे हिसाबैनो आङो अफिसियेल होथ'वाखै आरो बे ब्लगाखौनो दोनथ'दों दा बे हिसाबैनो आङो माजे समाय ब्लगबो लाबोनाय जायो आरोना एसके बड' ब्लग नालाय माजे समाय आं ब्लगबो लाबोनाय जायो आरो दा बेनिखायनो ब्लग लाबोखावो आरोना आं ओमफ्राय रानि बर' मा होनदोंनो हाय हाय आदा सना मा होनदों बहुनद आदा सना अके अके आङो दङ रानि बर' आङो चिरां जिल्ला खैला मैला बाजाराव आरोना ओमफ्राय मोनसे अट' स्टेन्ड दङ अट' एस'सियेसननि इयावहाय फैसा लाखियो खोमा एसे एसेनो दा बेयावनो दङ आं लामा टारनिं पइन्टआव आरोना नै आं देखायनि दे साइडखौ नै बियो ओरैनिफ्राय फैयोब्ला बङाइगाव जानानै फैबाय दै ओरै बङाइगावजों दावखोबोयो आंना लोगोआ कल खालामना होबायना नै आंखौहाय इन्जिनियार सारखौ लानानै फैगासिनो दङ आंखौ मानो थिखाङाखैसो होनना सोंयो फैगासिनो बियो आं लाइभआव दङ नुदोंबा लोगोआ कल खालामगासिनो दङ नो दाबसे जायगायाव थांनांगौना नट सेम केमेराजों फट' खेबहैनांगौ दङ हा मोनसे ब्रिज मावदों नालाय फिसानो बे ब्रिजआ दा साक्सेसफुल जाबाय ब्रिज मावदों आरोना सरि लोगोफोर आं माने इम्परटेन्ट नालाय गाज्रि मोनजानो गिदों आं इन्जिनियार सारबो दङना ओमफ्राय कल खालामहरबाय बियो आंनाव ओमफ्राय आं लाइभखौनो दोन्थ'नानैब्लाबो रायज्लायहरनांबाय आरोना फैगासिनो दङ दाबसे जायगायाव मोनसे ब्रिज मावदों आरोना फिसा ब्रिज ओमफ्राय दा इयो कमप्लिट जाबाय ओमफ्राय दा फट' खेबगोन आरो जेनेबा दा साराबो फैगासिनो दङ ओमफ्राय बेखौनो नै कल खालामहरनायखाय थिखांग्रोनांबाय आरोना ओमफ्राय सोमाव नार्जारि मानो दानफिनखो सोमाव नार्जारि ओमफ्राय आकास बड' ब्लगआ मा होनदों हाय आदा होनदोंनो थेंक इउ आकास फंबाय गोजोननाय थाबाय फंबायनिसिम आरोना आंनि लाइफआव दसेखिनिब्लाबो फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आकास फंबाय ओमफ्राय बेजों लोगोसे रहिम नार्जारि ब्लगआ मा होनो दे मोजां ब्र' अके थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय गोजोननाय मोनदों आङो ओमफ्राय कमेन्ट खालामलानो हागोन दे सोमाव नार्जारिया कमेन्ट खालामफिनबाय मा ओंख्रि जाखो आं फुंनि ओंखामल' जानानै फैदों ब्रादार माबासोमोन जोंना ओंख्रिया थास' बिथुरिजों बयलार बेदर गोरान आरोना मैयाहाय आं बेंटलनिफ्राय लाबोदों मोनाबाबो ओरै बङाइआव थांबाय बङाइआव थांनानै आं मैया बेंटलाव माबा लाबोदों आरो बेदर लाबोनानै दोनफैनाय दंमोन गोरान खालामनानै ओमफ्राय दा बेखौनो दहाय संबाय आरो थास' खिलिजों जानो लुबैनानै लादोंमोन आं दा मथा मथि आंनि फेभरेट ओंख्रियानो जादों थास' खिलि बायदिसिना आरोना बांद्राय आलुफोरखौबो जानो बाबाय बेसे बांद्राय जाबाय थायोबाबो माने थावा मोनो माने हाग्रानि मैगंफ्रा एसे गोथावथार आरो मैखुन सेरफां मैखुन ओमफ्राय थाराय मैगं दाउ फेन्दा दाथ' आरो हाग्रानि बहुद मैगं मोनजायोना दा बे हिसाबैनो हाग्रानि मैगंखौ जानो एसे गोथावसिन मोनो दानि आथिखालाव न'नि मैगंफोरा बांसिननो बेफोरबायदि रासायनिक हासार बाहायजोबो अर्गानिक हासारजों मावनानै माबायाना फुरा दा बेखायनो कबिफ्रा सानफानो थबो ओंखायनो मैगं प्रटिनाखौनो मोनजानो थांला आरो ओमफ्राय सोमाव नार्जारिया होनदों मा होनदों आइ पवालियाव अके आइ पवालियाव माने आं दाख्लै थांदोंमोन आइ पवालियाव ओमफ्राय मथामथि 8 थारिख खोनादोंमोन आङो अपेनिं खालामगोन ओमफ्राय दा माखासे फिसा फिसौ खामानि दंबायो साक्सेसफुल जाजोबाब्ला खालामथ'गोन ना खालामाथाय माने बुंनो हाला आरोना दाख्लैहाय आङो जेब्ला PWD नि एसिसटेन्ट इन्जिनियार सारजोंनो आं कन्टेक्ट लादोंमोन नोंथांमोना निस्सय खोनाखादों जानांगौ आंनाव गोबां सोंहरदों आरोना माथो 1 थारिखनि खोथा होनदोंमोन माथो जायाखिसै होननानै आंनाव गोबाङानो कल खालामनानैबो सोंहरदों ओमफ्राय सोंदोंबो आरोना ओमफ्राय माने खामानिनि खोथा साक्सेसफुल जाजोबैनि थाखायनो पस्टपन जानो गोनां जादों आरोना बे आइ पवालि ब्रिज गोदानखौहाय अपेनिं खालामनाया ओमफ्राय दाबो 8 थारिख होनना खोनादों आरो ओमफ्राय बुंनो हाया खुनु दाख्लैलाय
PWD नि जिथुनाखि बे ब्रिजखौ मावनाय PWD नि एसिसटेन्ट इन्जिनियार सारानो 5 तारिखआव अपेनिं खालामगोन होनदों नालाय ओमफ्राय दा आंबो 5 तारिखआव अपेनिं जासिगोन नामा सानदोंमोन आरो ओमफ्राय दा साक्सेसफुल जाजोबनायनि थाखाय दंथ'यो आरो बुंनो हाथ'वा दा बेसेबांनि गेजेरावहाय माबागोन जिखिजाया जा मेसेज मोनखागोन खबर मोनखागोन आरोना बियो मालानि समावहाय अपेनिं जागोन। ओमफ्राय जोंना सोमाव नारजारानो देनायसो बुंगोन नामा दिनैसो फैगोन नामा आदा दिनैसो फैगोन माने आं बुजिस्लाबाखिसै फंबाय ओमफ्राय फंबाय न'आ अबेयाव नोंसिना ओमफ्राय नों फैगोन नामा अपेनिं टाइमाव फैबानो जाबाय लोगो मोनगोन जोंखौबो आरोना। ओमफ्राय दाथ' ओंखाम जानाय टाइम जाबायलै बयबो गावबागाव ओंखाम जाजोब्बाय लाइभआवहाय थायासै माने सोरबा खामानि मावग्रा मावबाय दाथ' आरो टाइम जाबायना नै 12था जाबायानो होनजासै नो अनलि 5 मिनिट नांगौ दा बे हिसाबैनो ओंखाम जालाबाय आरोना सोरबा सोरबा खामानियाव थाबाय सोमाव नार्जारि जालांनि नों सिनायाखै नामा आंखौ आदा सा दासो आन्दाज मोनदों आं सरिलै ब्रादार दे थांगोन रा र' जोंना मिनिया थांदों होनदोंमोनलै दालाङाव दहाय आं कल खालामहरबा जालाङावसो दंफैयो आं होनदोंमोन ओमफ्राय थांगोन दे ओमफ्राय दालाय अबायथो दं सोमाव मिनिया बिबोनां ए बिनियानि बिबोनां आदसा दे मोजां दे थांदों इयो मिनियाया माबायावहाय ओमफ्राय फैखादोंना बिनियाया दालाय बहायथो दं इलाय मिनियायालाय आं लामा सेराव थादोंना अयथासार हाद्रि खुदों आरोना ओंखायनो गारिया फानबाय आरो इयो गारिया फाननानै बेलेग लायनो होनदोंमोनलै इयो फानबायनो गारिया बेसेबांनि हरखो इबा बेसेबांनि फानखोलै बिबा गारियाबा नोंनो खिथायाखै सोमाव ए 10 आव फानबाय गारिया ब्लक गोदान मोनना मोजाङैनो दंमोन 10K हा बिदियावनो फानलायबाय इयो बै हाख्ला खाथिनि गारिखौ लाबोसिगोन खोमा बियो थाव खम खामग्रा गारि नायदोंमोन गंसे बेखौ लाबोगोन ना मागोनथाय बियो माबामोनलै हिर' हन्दा नायदोंमोन गारि गंसेखौ लाबोसिगोन खोमा बियो उन्दुनोसो ओंखारलाबायबाय आं साथाम दंबायो थांजोब्बाय अयथासार गोबां फैदोंमोन दहाय आयु नांग्रां सिग्रां दाख्लांथारसैनो गोसो आंनि बोरैबा मोनो था 10,000नि हरबाय ने मिनियाया एथ' खमाव फानफैबाय गारिखौलाय लायनो नागिरदों ने लायदो गारिया टायारफ्रालाय गोदानैनो दंखायोना आं दाख्लै नायनायाव थांबाय
लोगोफोर आं लाइभखौ दोनथ'नायसै दे बाय बाय थसे बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय ओंखाम जानायबो टाइम जाबायना ओंखायनो 20 मिनिट थाबाय आङो थेंक इउ स' माच दे